गुड इभिनिं लोगोफोर नोंखौनो बुंदों आङो नायजोबलां बे भिडिअखौ प्लिज आंखौ ट्रेक खालामबाय थानाङा बेफोरबायदि आंखौ ट्रेक खालामबाय थानाङा फेसबुक खुलिबानो खालि नोंनिल' फैयो मिथिबायना फेसबुक खुलिबानो खालि नोंनिल' नुजाफैयो नोंजों आंजोंआनो लोगोखा नों भिडिअ होबानो आपल'ड खालामबानो आं नोंखौ नुखायो मिथिबाय बेफोरबायदि ट्रेक खालामनाङाबा आङो भिडिअ मालाबा होनो मोनाबा नोंनिल' लाइन जानानै थाफैयो गुड मर्निं गुड आफ्टारनुन गुड इभिनिं गुड नाइट मारैहाय जागोन बिदिलाय बिदि नङाना नोंजों आंजों लोगोखाथार दा नाम लाबाबो नों दुखु मोनगोन नोंखौ हय साफा सानैयाबो खालामो सम लानानै खालामो आं बेफोरखौ जेबो मोना मा नोंनालाय गुड मर्निं गुड आफ्टारनुन गुड इभिनिं गुड नाइट खालि ट्रेक खालामजोबनाय आं मोजां मोनाना आं भिडिअ होनो हायाबा आं सुटआव थांदोंमोन दाख्लै खालि नोंनिल' भिडिअआ लाइन जानानै दङ आंनि आइडियाव मालायनिल' लाइन जानानै थाबा बोरै मोनगोन देलाय नोंनि आइडियावहाय गासिबो मालायनिल' फैनानै थाबा नों मोजां मोनगोन नामा नोंबोथ' मोजां मोननाय नङाना बिदि नङाबाल लोगोजों लोगो नों आंजों लोगोखा आं नोंजों लोगोखा नुलायखायो ट्रेक खालामाबाबो नुलायखायो मानो इसे ट्रेक खालामनांगौ जाखो आं इसेबो मोजां मोना प्लिज आंखौ ट्रेक खालामनाङा प्लिज आं एकदम बहुत गोबावजों आङो मेसेजबो खालामनो सानदोंमोन सोलाबथाराखै आं दिनै नै ससे भिडिअ लानानै फैबाय आंखौ ट्रेक खालामनाङा प्लिज नों दाबो नाय आङो फुंनि सानसुनि आं डिलिट खालामजोब्बाय ओमफ्राय मोनसे दङ फुंनि गुड मर्निंनि होनाय आंनो मर्निं टाइमखौनो होनो मोना नोंहासो फुङावनो ट्रेक खालामहरो आंनाव खालामनाङाबा बिदि आं मोजां मोनाहाय नों जेसे भिडिअ नागारगोन आंनाव फैखागोन बिदि ट्रेक खालामनाय नाङा आं मोजां मोना प्लिज